मा नोंथाङा माब्लाबा बे बाथ्राखौ सानफेरदों ने जे इसोरा मानसि माहारिखौ मानो सोरजिनाय? मा नोंथाङा माब्लाबा बे बाथ्राखौ सानफेरदों ने जे इसोरा आंखौ मानो सोरजिदों? जुदि नोंथाङा बे सोंथिनि फिननायखौ मिथिनो लुबैदोंब्ला नोंथाङा बे मेसेजखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायब्लानो जाबाय। हेलो फ्रेंड्स, साफ्रोमखौबो गिबियावनो आंनि डीएम चेनेलाव बरायग्रो हरनाय थाबाय। लोगोसे बे मेसेजखौ नायग्रा आंनि साफ्रोम आंगो लोगोफोरनिसिम आंनि अननाय आरो हामलायनायखौ जासिग्रो हरनाय थाबाय। दिनै जोङो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों इसोरनि बायख'निफ्राय सोलोंगोन जे इसोरा नोंखौ आरो आंखौ मानो सोरजिदों, इसोरा मानसि माहारिखौ मानो सोरजिदों। जुदि बे सोंथिखौ मानसिफोरनाव सोङोब्ला गोबां मानसियानो बिनि फिननायखौ आलादा आलादा गुबुन गुबुन होयो। बिनिनो गोबां मानसिनिफ्राय आं खोनानो मोनबाय जे बिसोर बुङो मा मानसिखौ इसोरा बेनि थाखाय सोरजिदों जाहाथे मानसिया बे संसाराव गावनि गोसो बायदि गावनि हास्थायनाय बायदि इन्जय खालामनो हायो। गोबां मानसियाथ' ओरैबायदिबो बुङो सानसे इसोरा जोंखौ सोंगोन जे आङो नोंखौ बे समायना संसाराव दादों थिनहरदों, नोङो मा मा खालामना फैखो? स' बुंनायनि गुबै बाथ्रायानो जाहैबाय गोबां मानसिया बेखौनो बुङो जे मानसिया बे संसाराव जाहाथे गावनि गोसो बायदि गावनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जाहाथे इन्जय खालामनो हायो, बेनि थाखायनो इसोरा मानसिखौ सोरजिदों होननानै गोबां मानसिफ्रा बुङो। आरो बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि गुबुन गुबुन आलादा आलादा मानसिफ्रा बुङो। नाथाय जोङो दिनै इसोरनि बायख'निफ्राय नायगोन इसोरनि बायख'आ मानसिखौ सोरजिनायनि फारसे मा बुङो। जुदि जोङो साइन्सनि बिसय जुदि जोङो नायोब्ला, साइन्सआ बिगियाना जुदि माबा मोनसे बानायोब्ला, माबा मोनसे आबिष्कार खालामोब्ला, बेखौ बनायनायनि आबिष्कार खालामनायनि उन फारसे थांखिफोर थायो, राइट? जोङो दिनै जोंनि आखायाव जे बुस्थुखौ जोङो मोननो हायो, जेखौ साइन्सआ बानायबाय, मबाइलानो जाया मानो, फेन, फ्रिज, साइकेल, गारि मटर, जेखियानो जाया मानो, बेफोर गासैखौ सोरजिनायनि मा दङ? थांखि दङ। गासैखौ सोरजिनायनि खारनफोर दङ। थिग बेफोरबायदिनो लोगोफोर, इसोरा जे संसारखौ दाबाय, संसाराव जेसेबांखि बुस्थुखौ जोङो नुनो मोननो हाबाय बा इसोरा सोरजिबाय, बेफोर गासैखौ सोरजिनायनि खारनफोर दङ, थांखिफोर दङ। थिग बिदिनो नोंखौ आरो आंखौ इसोरा सोरजिनायनि थांखि दङ। दा बै थांखिया मा, बै खारना मा, बेखौ दिनै जोङो इसोरनि बायख'निफ्राय सोलोंगोन। अब्ला बे समाव आं नोंथांमोननि ध्यानखौ इसोरनि बायख'निसिम लानानै थांनो सानदों। नोंथांनाव जुदि बाइबेल दङब्ला नोंथाङा आंजों लोगोसे नायजाबनो हागोन। उपदेशगिरिनि 12 बालाबनि जेब्ला जोङो 13 सिरिखौ जेब्ला जोङो नायगोन, बेवहाय जोङो स्पष्टयै क्लियारलि जोङो मोननो हायो जे इसोरा मानसिखौ मानो सोरजिदों। बेवहाय आं नोंथांमोननि थाखाय फरायनो सानदों। उपदेशगिरि 12 बालाबनि 13 सिरियाव बुंदोङो, बेफोर गासैखौ नागारनानै उपदेश होनांगौ मोनसेल' बोसोना बेनो, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौ फालि, मानोना बिनि थाखायनो मानसिया हायाव सोरजिजाबाय। बेवहाय बुंदों मा, गासै उपदेश जे होनायखौ नागारनानै मोनसेल' गुबै उपदेशा जाहैबाय मा, जे इसोरा मानसिखौ बेनि थाखाय सोरजिदों जाहाथे मानसिया इसोरनि बोसोनखौ फालियो। अके, इसोरनि बोसोनखौ जाहाथे मानसिया मानिनानै सोलिनो हायो। अके, बेवहाय क्लियारलि बुंदों इसोरनि बायख'आ जे इसोरा मानसिखौ मानो सोरजिदों। बेवहाय बुंदों मा, इसोरा मानसिखौ बेनि थाखाय सोरजिदों जाहाथे मानसिया इसोरखौ गिनानै बिनि बोसोनफोरखौ फालियो। अके, बेनि थाखायनो इसोरा मानसिखौ सोरजिनाय जादों। दिनै लोगोफोर, जुदि जोङो सोंथि सोङोब्ला इसोरनि बोसोनखौ जोङो मानो फालिनो नांगौ, इसोरनि बोसोनखौ जोङो मानो मानिनो नांगौ, इसोरा मानो बुंदों जे मानसिखौ सोरजिनायनि उनाव जोंदि इसोरनि बोसोनखौ मानिनांगौ होननानै, मानो इसोरा बुंदों जे मानसिखौ
इसोरा सोरजिनायनि उनाव मानसिया इसोरनि बायख'खौ मानिथों होननानै मानिनानै जिउ खुंथों होननानै लोगोफोर जोङो नायगोन इसोरनि बायख'निफ्राय जे इसोरनि बोसोनखौ जोङो मानो मानिनो नांगौ। जोङो जुदि बाइबेलाव नायोब्ला लोगोफोर जोंनि इसोरा अनसुला, जोंनि इसोरा धोरोमिया, बियो जोंखौ अनग्रा, जोंखौ आशीर्बाद खालामग्रा, जोंनि बागै सानग्रा, जोंनि मोजांनि फारसे प्लेन खालामग्रा इसोर। नाथाय इसोरा दि जोंखौ अनो, इसोरा दि जोंनि थाखाय प्लेन खालामदों, इसोरा दि जोंखौ आशीर्बाद, जोंखौ ब्लेसिं खालामनो सानदों, बै आशीर्बादखौ, बै इसोरनि प्लेनखौ जोङो माबोरै जोंनि जिउआव मोननो हागोन, जों माबोरै साक्सेस जानो हागोन, माबोरै जोङो इसोरनि बै थांखिसिम सौहैनो हागोन, बेनि गुबै जे रहस्य बाथ्रा, जे थाखुमानाय बाथ्रायानो जाहैबाय इसोरनि बायख'खौ मानिनाय। इसोरनि बायख'खौ मानिनायावनो लोगोफोर इसोरनि गासै ब्लेसिंआ थाखुमानानै दङ। आरोबाव बुंनो सानदों आङो, इसोरनि बायख'खौ मानिनायावनो गासै इसोरनि ब्लेसिंआ थाखुमानानै दङ। बुंनायनि खारनानो जाहैबाय इसोरादि जोंनि थाखाय ब्लेसिंनि प्रमिस खालामदों, इसोरादि जोंनि थाखाय ब्लेसिंखौ दोनदों, बै ब्लेसिंखौ जोङो माबोरै जिउआव मोननो हागोन, जोङो माबोरै इसोरनि बै ब्लेसिंखौ जोङो जिउआव नाजावनो हागोन, बेनि गुबै जे खारनानो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ मानिनाय। इसोरनि बोसोनखौ मानिनायजोंसो जोङो इसोरनि आशीर्बादखौ जोङो मोननो हायो। इसोरनि जे प्रमिस, बै प्रमिसखौ जोङो फुलफिल जानायखौ जोङो जोंनि जिउआव मोननो हायो। इसोरनि बायख'आ बुंदों लोगोफोर जे जेब्ला जोङो हुदा बिजाबनि 28 बालाबखौ जेब्ला जोङो फरायगोन, अके, आं बयखौबो खावलायो नोंथांमोना हुदा बिजाबनि 28 बालाबखौ थारैनो फराय। 28 बालाब हुदा बिजाबनि बेवहाय जुदि जोङो नायोब्ला मोननै बाथ्राखौ जोङो बेवहाय सोलोंनो हायो। मोनसेया जाहैबाय इसोरखौ मानिग्रा, माने इसोरनि बोसोनखौ फालिग्रा फोरनि थाखाय आशीर्बाद, ब्लेसिं, आरो इसोरनि बोसोनखौ सिफायग्रा फोरनि थाखाय साजा, ब्लेसिं आरो साजा, अके, बोर आरो साजा, बे मोननैखौ जोङो बे हुदा बिजाबनि 28 बालाबाव जोङो मोननो हायो। बुंदों मा 28 बालाबाव, जायफ्रा इसोरनि बोसोनखौ मानिगोन, इसोरनि थिननाय बायदि जिउ खुंगोन, बिसोरनि थाखाय इसोरा गोबां रोखोमनि आशीर्बाद, ब्लेसिंखौ दोननाय जादों। जायफ्रा इसोरनि बोसोनखौ मानिगोन बिसोरनि थाखाय इसोरा बुंदों मा, बिसोरनि खामानियाव आङो जाफुंसार होगोन, बिसोरनि गथ' गथायखौ आं आशीर्बाद खालामगोन, बिसोरनि जे मोसौ मोसा बेखौ आं आशीर्बाद खालामगोन, बिसोरनि आबादखौ आं आशीर्बाद खालामगोन, बिसोरखौ आं सुथुरनिफ्राय बासायगोन, बिसोरनि हा हुखौ आं आशीर्बाद खालामगोन, बिसोरनि मावनाय दांनायखौ आं आशीर्बाद खालामगोन होननानै इसोरनि बायख'आ बेवहाय बुंदों। आरो बेराफारसेथिं बेवहाय जों आरो मोनबावनो हागोन जे जायफ्रा इसोरनि बायख'खौ सिफायगोन बिसोरनि थाखाय इसोरनि बायख'आ क्लियारै बुंदों जे आं बिसोरखौ साजा होगोन होननानै बुंदों, आं बिसोरखौ साजा होगोन होननानै बुंदों। दा बेनि गेजेरजों लोगोफोर जों साफ्रोमबो मिथिनो हायो जे इसोरनि बायख'खौ मानिनाया जों साफ्रोमबोनि थाखाय बेसेबां गोनांथि। जों साफ्रोमबोनि थाखाय इसोरनि बायख'खौ मानिनानै जिउ खुंनाया बेसेबां गोनांथि। मानो होनोब्ला इसोरा जों साफ्रोमबोनि जिउआव आशीर्बाद खालामनो सानो। जोंनि मावनाय दांनाय, जोंनि खेथि, जोंनि मोसौ मोसा, जोंनि गथ' गथाय, जोंनि हा हुखौ इसोरा आशीर्बाद खालामनो हायो। नाथाय मोनसे कन्डिशन दङ। बे कन्डिशनानो जाहैबाय जेब्ला जोङो इसोरनि बायख'खौ मानिनानै जोङो जिउ खुंगोन अब्लासो जोङो इसोरनि बै प्रमिस, इसोरनि बै जों ब्लेसिंखौ जोङो जोंनि जिउआव नाजावनो हागोन। बेखायनो जोंनि जिउआव जुदि जोङो ब्लेसिं मोननोब्ला जोङो इसोरनि बायख'खौ मानिनांगोन।
इसोरनि बायख'खौ मानिनांगोन। दा जोङो मा मा बाहागोआव जोङो इसोरनि बायख'खौ मानिनानै सोलिनांगौ, मा बाहागोआव? जुदि लोगोफोर जोङो नायोब्ला इसोरा जोंखौ मोनथाम बाहागोजों दानाय जादों। बेनो जाहैबाय सोल, स्पिरिट आरो बडि, प्राण, आत्मा आरो शरीर, देहा। बे मोनथाम बाहागोजों इसोरा जोंखौ दानायलाय बे मोनथाम बाहागोआव जोङो इसोरनि बायख'खौ मानिना सोलिनायनि गोनांथि, इसोरनि बायख'खौ मानिनानै जिउ खुंनायनि गोनांथि। जोंनि देहाया माफोरबायदि इसोरनि बायख'खौ मानिनानै सोलिनांगौ बेखौ इसोरनि बायख'आ जोंनो फोरमायो। जोंनि मेगना माखौ नायनांगौ, जोंनि खोमाया माखौ खोनासंनांगौ, जोंनि खुगानिफ्राय माफोरबायदि बाथ्रा ओंखारनांगौ, जोंनि गोसोआ माफोरबायदि साननांगौ, जोंनि आखाइ, जोंनि आथिं बेफोरो माफोरबायदि खामानि मावनांगौ, बबे लामाजों थाबायनांगौ, बबे लामाजों हान्थिनांगौ, बेफोर गासैखौ इसोरनि बायख'आ जोंनो फोरमायो। बेखायनो लोगोफोर, जेरैबायदि इसोरा जोंखौ बे प्राण, आत्मा आरो सोलेर बे मोनथाम बाहागोजों जेरै जोंखौ दाबाय, थिग बे मोनथाम बाहागोजों जोङो इसोरनि बायख'खौ मानिनांगोन। इसोरनि बायख'खौ मानिनानै जोङो जिउ खुंनांगोन। अब्लासो जोङो थारैनो इसोरनि बोसोनखौ, इसोरनि ब्लेसिंखौ जोङो जोंनि जिउआव मोननो हागोन। लोगोफोर, इसोरनि बायख'आ जों साफ्रोमखौबो इसोरनि बायख'खौ मानिनानै सोलिनो थाखाय जोंखौ गले गले बुंनाय जादों, जोंखौ गले गले थिननाय जादों, जाहाथे जोङो इसोरनि बायख'खौ जोङो प्राण, आत्मा आरो सोलेरनि गेजेरजों जाहाथे जोङो मानिनानै सोलिनो हायो। लोगोफोर, गोबांबार जोङो जोंनि बुंनायाव, जोंनि नायनायाव, जोंनि मावनाय दांनायाव, जोंनि साननाय हनायाव जोङो सिरियास जाया। अके, जोंनि बुंनायाव जों सिरियास जाया, जोंनि नायनायाव जोङो सिरियास जाया, जोंनि साननाय हनायाव जोङो सिरियास जाया। बेखायनो गोबांबार लोगोफोर, गोबांबार जोङो जोंनि गोरोन्थिनि थाखाय, जोङो जोंनि दायनि थाखाय, जोंनो इसोरनि बोसोनखौ सिफायनायनि थाखाय जों गोबांबार जोङो दुखुआव गोग्लैनांगौ जानानै फैयो। जों गोबांबार सैनांनायाव गोग्लैनांगौ जानानै फैयो। गोबांबार जोङो इसोरनि आशीर्बादनिफ्राय जोङो मा जायो, गोजान जायो। बेखायनो लोगोफोर, इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद होनो सानो। जों साफ्रोमखौबो इसोरा जोंनि मावनाय दांनायाव, जोंनि हा हुआव, जोंनि गथ' गथाय गासै बाहागोआवनो इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामनो सानो। नाथाय जोङो जोंनि गोरोन्थिनि थाखाय, जोंनि दायनि थाखाय जोङो गोबांबार इसोरनिफ्राय जोङो ब्लेसिंनिफ्राय गोजान जानानै इसोरनिफ्राय जोङो सावखौ बा इसोरनिफ्राय जों साजाखौ नाजानांगौ जानानै फैयो। लोगोफोर, आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों, इसोरनि बायख'खौ सिफायनायनिफ्राय एक्चुअलि जोंनि जिउआव मा जायो। इसोरनि बायख'खौ जेब्ला जोङो सिफायो, थारैनो जोंनि जिउआव माफोरबायदि गोहोम खोख्लैयो, आं नोंथांमोननो इसोरनि बायख'निफ्राय फोरोंनो सानदों। जोङो बयबो मिथिगौ लोगोफोर, आदम आरो हवानि स्ट'रिखौ जों साफ्रोमबो मिथिगौ। आदम आरो हवाखौ इसोरा बुंदोंमोन जे नोङो बे बागानाव थानाय गासै बिफांनि फिथाइखौ जानो हागोन, नाथाय मोजां आरो गाज्रि आखल होग्रा बिफांनि फिथाइखौ दाजा, जुदि नोङो जायोब्ला नोङो थैगोन होननानै इसोरा आदम आरो हवाखौ बुंदोंमोन। नाथाय आदम आरो हवाया इसोरनि बायख'खौ सिफायनायलाय जोङो नुनो मोननो हायो, जों सोलोंनो हायो आदम आरो हवानि जिउआव मा जानाय जों नुनो मोननो हायो। लोगोफोर, जेरैबायदि आदम आरो हवाखौ इसोरा बुंखादोंमोन, जुदि नोङो बे फिथाइखौ जायोब्ला निस्सय थैगोन होननानै बुंदोंमोन। दिनै जोङो थारैनो लोगोफोर, आदमनि जिउआव जोङो बै गोरोन्थिनि जे फिथाइफोर, बे फिथाइफोरखौ जोङो नुनो मोननो हायो। खालि जोङो आदमनि जिउआवल' नङा, दिनै गासै मानसि माहारिनि जे जिउआवनो जोङो आदमनि बै साजानि फिथाइखौ दिनै जोङो मोननो हायो। गिबियावनो लोगोफोर, जेब्ला जोङो इसोरनि बायख'खौ सिफायो, गिबियावनो जोंनि जिउआव मायाव गोहोम खोख्लैयो मिथिबाय? जोंनि स्पिरिटआव, जोंनि आत्मायाव गोहोम खोख्लैयो लोगोफोर। जेरै आदम आरो हवाया इसोरनि बायख'खौ सिफायनायनि थाखाय जेरै इसोरजों बिसोरनि सोमोन्दोआ गावदोंमोन,
बिसोरनि सोमोन्दोआ गोजान जादोंमोन, बिसोरनि सोमोन्दोआ डेड जादोंमोन, थैदोंमोन। थिग बेफोरबायदिनो दिनैबो दासिमबो लोगोफोर जेब्ला जोङो पाप खालामो, जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ सिफायो, अब्ला जोंनि स्पिरिटआव गोहोम खोख्लैयो, जोंनि स्पिरिटआव गोहोम खोख्लैयो। जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ सिफायो, जेब्ला जोङो इसोरनि बेरेखा पाप मावो, अब्ला जोङो मा खालामो मिथिबाय? जोङो इसोरनिफ्राय गोजान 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 जानो नाजायो। इसोरनिफ्राय गोजान जानाय माने जोङो गावखौ सैताननि आखायाव गथायनाय। आरोबाव आं बुंनो सानदों, इसोरनिफ्राय गोजान जानाय माने जोङो गावखौ मा खालामनाय? सैताननि आखायाव गथायनाय। बेखायनो लोगोफोर जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ सिफायो, अब्ला जोङो मा जायो? स्पिरिटआव जोङो दुरबल जायो, आत्मायाव जों दुरबल जायो, आरो जोङो इसोरनिफ्राय गोजान जालांनो हमो। बेनिफ्राय जोङो गावखौ सैताननि आखायाव गथायो। बेखायनो लोगोफोर गोबांबार जोङो जोंनि जे आत्मिक जिबनाव जोङो पाप मावनायनि थाखाय, इसोरनि बोसोनखौ सिफायनायनि थाखाय जोङो गोबांबार आत्मायाव दुरबल जायो। प्रेयार खालामनो बानाय, बाइबेल फरायनो बानाय, जे स्पिरिचुअल एक्टिभिटी बेफोरखौ जोङो मावनो थाखाय जोङो जिउआव बानाय मोनो, जोङो बरिं मोनो। बेखौनो बुंदों स्पिरिचुअलाव लोरबां जानाय, आत्मिक जिउआव लोरबां जानाय। बेखायनो इसोरा जोंखौ हास्थायो, जोंनिफ्राय डिमान्ड खालामो जाहाथे जोङो इसोरनि बोसोनखौ मानियो। लोगोसे सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय, जेब्ला जोङो इसोरनि बायख'खौ सिफायो, जेब्ला जोङो इसोरनि बेरेखा खामानि मावो, पाप मावो, अब्ला जोङो मा जायो? देहायाव इफेक्ट गोग्लैयो लोगोफोर, जोंनि देहायाव गोहोम खोख्लैयो। जोंनि देहायाव गोबां रोखोमनि जोङो बेमारखौ मोननो हायो, गोबां रोखोमनि जोङो दुरबल जानायखौ जों मोननो हायो, आरो लासै लासैनो मानसिया थैनांगौ जानानै फैयो। इसोरा माब्लाबाबो लोगोफोर मानसिनि थाखाय थैनायखौ सोरजियाखैमोन, मानसिनि थाखाय थैनायखौ बानायाखैमोन, मानसिनि थाखाय बेमार आजार दुखु जारलाखौ इसोरा माब्लाबा मानसिनि थाखाय बानायाखैमोन। नाथाय मानसिनि गोरोन्थिनि थाखाय, मानसिया इसोरनि बोसोनखौ सिफायनायनि थाखाय बेफोर गासै जे दुखु जारला, खैफोद, बेमार, थैनाय, बेफोर गासैखौ दिनै जोङो मानसिनि जिउआव आरो संसाराव दिनै जों नुनो मोननो हायो। बेखायनो लोगोफोर जों सोलोंनो हायो, इसोरनि बायख'खौ सिफायनायनिफ्राय, इसोरनि बेरेखा जोङो पाप मावनायनिफ्राय जोंनि जिउआव माफोरबायदि गोहोम खोख्लैयो, आदम आरो हवानि जिउनिफ्राय जों सोलोंनो हायो। गिबियावनो जोंनि स्पिरिटआव, आत्मायाव गोहोम खोख्लैयो, जोंनि फोथायनायाव दुरबल जायो, जोंनि प्रेयार खालामनायाव जों दुरबल जायो, जोंनि बाइबेल फरायनायाव जोङो दुरबल जायो, आरो लोगोसे जोङो इसोरनिफ्राय गोजान जालांनानै गावखौनो जों इसोरनि आखायाव गथायो। लोगोसे जोङो इसोरनि बायख'खौ सिफायनायनिफ्राय, इसोरनि बेरेखा जोङो हाबा मावनायनिफ्राय जोंनि देहायाव जोङो माखासे जोङो जेंना, माखासे खैफोद, माखासे दुखु जारला, खस्थ'खौ जोङो मोननो हायो। जोबनायाव जोङो थैनायखौ जोङो मोननो हायो। बेखायनो इसोरा जों साफ्रोमबोनि जिउआव बेफोरबायदि खैफोद, बेफोरबायदि दुखु जारलाखौ माब्लाबाबो हास्थाया। बेखायनो इसोरा मानसिखौ जेब्ला सोरजिदों, जाहाथे मानसिया बे संसाराव मोनसे साक्सेसफुल लाइफ दानो हायो, बोर गोनां जानानै जाहाथे जोङो इसोरनि समायनायनि थाखाय जाहाथे जों जिउ खुंनो हायो। इसोरनि ब्लेसिं, इसोरनि प्रमिस, इसोरनि आशीर्बादखौ जाहाथे जोङो एक्सेप्ट खालामनानै, जाहाथे जोङो मोननानै सासे साक्सेसफुल लाइफ, मोजां न'खर, बोर गोनां मानसि जानानै जाहाथे जों इसोरनि महिमानि थाखाय बे संसाराव एग्जाम्पल जानानै जाहाथे जोङो थांनानै थानो हायो। बेनि थाखायनो इसोरा दिनै जोंखौ बुंदों जे जोङो जाहाथे साफ्रोमबो इसोरनि बायख'खौ मानिनानै सोलिनो हायो। जोबनायाव आं मोनसे बोसोनखौ नोंथांमोननो खोन्थानानै फोजोबनो सानदों। बेखौ जोङो मोननो हायो जसुआनि 1 बालाबनि 8 सिरियाव बुंदों, फोरबोखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो, नोङो बे आयेननि बिजाबाव लिरनायफोरखौ मानिनानै बेयाव लिरनाय बायदि मावनो थाखाय सान हर देहेन खालामदो, अब्लासो नोंहा गासै खामानिफ्राव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन। जुदि जोङो जोंनि गासै मावनायाव जुदि जोङो देरहाफ्लायनोब्ला, उन्नति जानोब्ला, साक्सेस जानोब्ला, इसोरा मा बुंदों?
इसोरनि जे थिननाय बोसोन बे बोसोनखौ जोङो सान हर देहेन खालामनानै सान हर जोङो मा खालामथिनदों बेवहाय देहेन खालामनानै बेखौ मानिनो थाखाय इसोरा जोंखौ थिनदों। इसोरनि बोसोनखौ मानिनायावनो जोंहा देरहाफ्लायनाय दङ, जोंहा उन्नति दङ, जोंहा साक्सेस दङ आरो जोंहा इसोरनि बोरखौ जोङो मोननो हायो। बेखायनो लोगोफोर इसोरा बुंदों इसोरनि बोसोनखौ मानिनायाव सान हर देहेन खालामनो थिनदों। जोङो बेसेबां देहेन खालामो इसोरनि बोसोनखौ, जोङो बेसेबां सिरियास लोगोफोर इसोरनि बोसोनखौ मानिनायनि थाखाय दिनै बे जोंनि थाखाय मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। लोगोफोर जोंनि खुगाखौ जोङो माबोरै बाहायो, जोंनि मेगनखौ जोङो माबोरै बाहायो, जोंनि खोमाखौ जोङो माबोरै बाहायो, जोंनि गोसोखौ जोङो माबोरै बाहायो, जोंनि आखाइखौ जोङो माबोरै बाहायो, बे दिनै जोंनि थाखाय जोबोद साननांगौनि बाथ्रा जानानै फैदों लोगोफोर। मानो होनोब्ला जुदि जोङो जोंनि आखाइखौ, जोंनि मेगनखौ, जोंनि खुगाखौ, जोंनि गोसोखौ, जोंनि जुदि जोंनि देहाखौ जुदि जोङो इसोरनि बोसोनखौ मानिनायाव जुदि जोङो देहेन खालामोब्ला इसोरनि बाइकआ दिनै जोंखौ प्रमिस खालामदों जे गासै मावनायाव इसोरा जोंखौ उन्नति खालामगोन आरो जोंखौ देरहाफ्लाय होगोन होननानै बुंदों। बे मेसेजनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो बोर होथों। जुदि मेसेजखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय।